नोंहालाय मानि दुखु दंलै आदा बाजै थाखा नोंलाय फंबाय बिहामजो गैयिनि दुखुखौलाय नोंलाय माथो मिथिगौलै जायहा बिजामादै गैया बिहाबोथ' खम दुखु गैयालै आदा नङाथाय माथो गोजान लामा थाबायबोबाय आदा गय फान्थैसो खावसाब जागौमोनलै गय लाबोनो बावगारबाय आङो फाथैल' लाबोनांबाय आंनाव दं गय नाथाय फाथै लाबोआखै आंनाव दङ आदा फाथैया होनब्लालाय जालाय जासै दा माथो फाथैया गोरलै जाबायलै आदा अरजाया दे सुनै दंना गैया फालाय गासैबो दंखाजोबो आंनाव दे आदा दे दिहुनसै दे जागोन दे मनाफ्राबो दलद थालालै बहुद बयासै नै आदा बे गोलाव लामा सानैजों थाबायबोलायबाय आं माथो हाबै हालालाय दसे हाबलांदो आदा हाब साराबो सानसरनो बुंबाय माब्रै हाबगोनब्रा गोदो बेवाइ गोनाङाव गुलि गुलि फैथारोमोनलै दा बेवाइ गैयिजों हाबैलालाय जेरै माबा नांगांसिगोन बुंलाबाय नैबे औवाबारि गामिनि नोंनि नोमायं बोर सारस्रिनायलाय दे जाथों फिसा गथ'खौनो लाजोबथारबायलै आदा गथ'आ जोबोद दुखुसै आदा सुरो आदा सुरो गोलोमनायसो मोनगारबायलै आङो गथ'नाव दुखुखौनो नुनो मोना दे लोंदो आदा दे जेबो गैया जाबायलै आदा साहा गोजासो खावनानै लाबोदोहाय आयंआ अननानै ओंखाम गोजाखौनो जालांदो ना सानाबो सानजौबाय देनांफोर फैनानै जाफैफिनगोन गथायावनोब्ला आं फैफिनबावथारगोन नोंसिनाव ओंखाम बोथिसे जालांथारगोन आङो नांखाला फंबाय नांखाला थांथार मानसि हा बे नुवाखै होनबा नोङो मेगनजों खरसा बेयावनो दंजोबथारो आलासि फैथारगोन नांला आयं नांला आं जालांला देनां माब्लाबाफोर गसाया मोजाङै लाखिबाय थायोब्ला फैफिनना जाफैफिनथारसिगोन आङो दिनै हले खरसानि बेयावनो दंजोबखायो आलासि फैयो खोन्थानांसिगोन जाथोंसैलाय बेहाबो आलासि फैनो रावबो गैया न'आव नों जाथोंसै आयं आं नोंनि खोथाखौ गनायाखै आं देनां माब्लाबा फैफिननानै नोंनि आखाइनि संनायखौ जाफैफिनथारसिगोन आयं जाफैयाबासो जाफैथारगोनब्रा नाङा रावबो गैया न'आव नों जाथोंसै आयं आं नोंनि खोथाखौ गनायाखै आं देनां माब्लाबा जाया मा होननाय जाखो मालानिफ्राय साहा लोङा जाखो नोंलाय आया नङाथार माथो जावले हा माथो सानामोन साहाखौलाय आंलाय दैसो लाबोदों नुदोंमोन दैसो नंखांबाय दे हा माब्ला ओमफ्राय गाबस्रिखौहाय नोंसोरा बिमायाव फिसाखौलाय आइ लिंनायालाय माथो गोरोन्थि जागोन मालाय गोरोन्थिया जाथोंसै दे हा माथो खोथामोनलाय गनायलायलाय माने दाखालि आइ माबा माने
खोथाखौ बुंथावगौ बुंथावलै खोथा जेबो नंखाथारा मानोथो गुदि खिथानांगौ जाखो दालाय नोंलाय नों माबा खोथा दोनखुमाथारबाय आरे माबा दाखालि बे थाइगिरगुरिनि अलसिया माहाजोनाव आलासि जानो थांनायाव आलासिसो जानो थाङाखै ब्रा हाथाय जानायनिफ्राय लोगो हमनानै थांनांदों आं दा बेवहाय बिनि फिसाजो सासे दंगारलायलै मुङा बिना आलायस्रि गाहेन उवालनिफ्राय आराम्भ खालामनानै बाथौ सिबिनाय आलासि सिबिनाय दाउ अमा जोथोन लानाय न'खर संसार खुंनाय हाबा हुखा जेरावबो आखा फाखा थारलै बुरि लेखाफोरावबो गोरोंथार जोबोद दुखुथिया गथ' दा एमब्रा ओंखाम जानो थिनदोंलै बुरि बेखौनो आलासि फैथारनांगौ दं होननानै थगायना फैफिननांगारदोंलै आङो दा बे थगायनानै फैनायाव बिनो आंनि गोसोआव गुद मोनगासिनो दं दा माथो सानखो बे आलारि बाथिखौ जोंनि न'खरावनो जोंसार होगासिनो न'खरा जान्स्रां जाथारथोंसै आंलाय माथो सानबावनो नोंनि दैखौ नांगौ आंनोबो बेखौनो नांगौ नाथाय गथ'नाव सोङा हसिया मावनाया मोजां जानाय नङा नों बेखौ दागिलै बुरि गथ'आ माब्लाबाबो बिमा बिफानि खर'खौ बारफेराखै नाथाय फरायफुनाय गथ' बिनि साननाय मुजा होनाय जाया होनबा गथ'आथ' फेल जाफेरखायाखैयानो बियो बिएसिनि देवलाखौ ओरैनो गोरलैयैनो बारग'खागोन नाथाय नुफुंनाय सनाखौ समावनो जुदि खनखांनो रोङाब्ला सोरबाफ्रासो फब खनग्रा लाङोब्ला संसाराव बिहामजो जागोन ना बेल' होनबा बे गथ'खौनो बिदि दाबुंथारलै बुरि जोंनि न'खरनि संसार आरो गथ'नि इयुनखौ नायोब्ला बे फिसा आलायस्रि नङाथारा जोंनि बे न'खराव संसाराव आरो रावबो गैया आं बेखौ गोरायैनो बुंखाथारो होमब्लालाय नों जेरै गोसो एरै खालामदो जागोन बुरि जागोन Now we are going to sing the rest of you song, music and dance comic one clear competitor. So long jump bắn lại này tôi lấy हम क्यों बारगोन बिथां रबिराम नार्जारी बिए पार्ट 2 बाथियाव लं जाम्प बारगोन बिथां लावदुम बसुमतारी हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयार नों दिनै फांसनाव थाङा थाङा माथो आं दिनै बे फांसनाव फार्स्ट मेथाइ खनग्रा हिसाबै कम्पिटिसन खालामनाय जागोन मालानिफ्राय बादायलायफेराखै नोंलाय इसरां नों दा थांनानै खोनासंहैना
आं बिसिनि मोजां गान खनगोन बे फांसनाव आङो साबसिन गान खनगोन बयनिख्रुइ मिथिगोन ना दरले नों थांथारनांगोन दे आंनोनो गाबोन दावदै जाहो मिथिबाय थांथारनांगोन दे अननानै जाहोआमासै जाहोथारगोन Akai dorle longaneng kontunga hong जाथारसिगोनलै सालाखौ जाथारसिगोन थिग गखा खालामबाय आरामनो नायनो खोन्थाबो जाबाय आङो जागोना जायाखैबा आधा नायथ'लै नायथ' दिनैनि मेथाइ खनलायनायनि बादायलायनायाव फार्स्ट कम्पिटिटरा सोर आंनो नायनाय आदा नायनाय आं सानो बे मानसिया जोबोद मोजां जाथारबाय नोंनि आखुखौ सिनाय हालाय आं फंबाय इस नों नायबासो नायबावग्रा आदा नायथारदोलै नायथारदो आं दहायनो बुंखाबायना आं नोंनि आखुखौ सिनायनो हाया नोंनो फरायनोसै दे बिदिबा मोजां खोनासंदो आदा मोजां खोनासंदो आदा आगै दरले नङा नोंनि गन्थङा हमलेले आगै दरले नङा नोंनि खानाया लामब्रेब्रे गोसोखाङो आं नोंखौ गले गले जाथारबायना आदा जाथारबाय थेंक इउ आदा जायो फंबाय थेंक इउ फुरा फार्स्ट प्राइजआ आंनि बे उनाव थिग खालामथारसिगोन आं बुङाखै आं बेखौ गन्थं हमले खालामाखै आं बेखौ खानाय लामब्रे बेखि आंखौ गाज्रि मोनगोन बे आंखौ आदसा आदा नों गामाखालि बोसोराव गेलेनाय खननाय मेथाइ खननाय बादायलायनायाव सासे बेस्ट कम्पिटिटरमोन आरो नों सासे बादायलायनायनि किंमोन नाथाय नों देग्लाय मानो एम्बु सिथ्र बायदि न' सिङाव एरनानै थाबाय थाखो मानसिनि बुब्लिया जेब्लाबो समान थाबाय थानो फंबाय आंहा देग्लाय बिएससि फाइनाल इयार जेरैखि जाया बिएससि थाखोखौ बारग'थारनांगौ आरो बेल' नङा फंबाय आंहाथ' नों बायदि दरले गैया बेनिखायनो लेखाजों गेलेयाब्ला आंहा राहा गैया फरायनानै मा जाबावनोब्रा आदा सोमखोर माथो गोबां मानसिफ्रानो बिए एम ए पास जानानै इंलिस नस्थ'आव गोग्लैसोनानै दं रां रुफा गारनानै रंजा बाजा नेवसिनानै बेबायदि फरायनानै जोंहा मा मुलाम्फा जानो eat drink and baby tomorrow you will die मैं जो कहूँगा वो झूठ हो जाएगा No, you are wrong. रां खरसा खालामनानै जोंखौ ओरैनो बेयाव रंजा बाजा खालामनो थिनहराखै आरो मिथिखा फरायनायनि गुबै थांखियानो साख्रिल' लानाय नङा गावखौ असे मानसि महर दानायासो फरायनायनि गुबै थांखि खालामनो गैथारलियालै होमब्ला नों मानोथो फरायदों आं फरायदों एकमात्र सासे सोलोंनो थाखायल' बियो जादों फरायना दरलेरानि ब्रह्म He is the source of my energy. दरले गीताखौ फरायबालाय मा जानो आं बेखौ मोजां मोननायाव गाहाय गोजौ जेबो बादायलायनायाव सासे Now I am presenting you Mr. Laudum Muthutai to open our colorful music night, which is Melody of Tune.
फैलाय थांबा बादा होखादोंमोनहाय बावनो ओंखारफैनायानो सोर नों साया माया नुबा माफा जोमै गेजेराव रैसुमै गाराङै देंखि हगार हरनाय रोमै रोमै सोर नों साया माया गोसोआव फैयो नोंखौ माब्लाबा नुनाय बादि नोंनि बेगारा देंखो खोनानाय बादि गोसोआव फैयो आं नोंखौ लोगो मोनदोंमोन जिउ दैमायाव सानैजों दिङा जावदोंमोन मेराय मेराय दैमाया बोहैखारलांदोंमोन नोंखौ मेराय मेराय दैमाया बोहैखारलांदोंमोन नोंखौ गोमालांदोंमोन नों अरायबो आंनि बिखानिफ्राय सोर नों साया माया गैया आंहा रावबो गैला गेलेनो उदां जाबाय बिखाया हालो दैले गैला आंहा रावबो गैला अनसायनो उदां जाबाय जिउआ हालो दैले दङबोला नों दाबो जोमैनि दङबोला नों दाबो जोमैनि गेजेराव फैफिनदे नों रजे आंजों गेलेनो सोर नों साया माया नुफा माफा जोमै गेजेराव रैसुमै गाराङै देंखि हगार हरनाय रोमै रोमै दरलेया आंखौसो बेसेबां मोजां मोनो बिनि फिननायखौ आं मोनबाय आदा फंबाया माथो थांखो साननांगौआथ' गोबां दं आदा सानै हयै मावखौनो दासान होननाय फंसे बाथ्रा दं बिमा गैजायै मावनांगौ नायग्रानाव सेन्टार सासेल' आंहा बिनि गोसोनि हेंथायै आं थांनो हानाय नङा नङाब्ला गथ'आ जोबोद दुखु मोनगोन सोंनानै नायनोब्ला हामगौमोन आरो मोजां दे सैथो फंबाय सैथो आंबो सानाखै नोंथांनि स्टाइल गोसोनि गथ'खौ दुखु होनो बाप' जों गथ'नि एसे सोंजायाना जागोन आमाय जागोन आबैनियाव आलायस्रि आइ आं नोंनाव फंसे खोथा सोंनो सानो आइ बुंदो आफा मा खोथा मायंआ नोंखौ बिहामजो लांनो रायथिफैदों आइ नों मा बुंनो सानो नोंनि हेंथायै आं थांनो साना आफा गथ'आ आंना आंनि थिरांथायै हेंथा गैया आं मिथिगौ फंबाय बे गथ'खौ आं मोनलांब्ला नोंथांनि न'खरा खोमसि जागोन
नोंथांनि गोसोखौ दुखु होनानै आं लांनो साना ब्रायैनो दुखु मोनमारोब्ला आंनि लुबैनाय खदैखौ आं मावफिनगोन बिदि नङा आदा फंबाय बुंनो थाङोब्ला बे गथ'आ नोंनिसो बै समनि जाथायखौ आं बावनो हाया नैबे आलासिफ्रा सनमान लाफैदों थांनोसैनो बेनो आंना गथ'आ माथो खालामबावनो मा ओंख्रि मोनजाहैगोन दा आदा सोमखोर न'आवनो सौग्रोब्रा सौहैदो दावदै दंना गैया दावदा दंना गैया मा संदोंमोन मा जालायखो आयं लावदों नों दा बुंग्रोलै सोमखोर आदा नों दा बुंग्रो आयंआ दाबो आं बिनायखौ राजि जायाखै
Tahu Uma bermau nengkir saya masih Abi de çok bayçalar. Nah, ayo nah. Nah, ini ayo. नोंसोरनि जिरायग्रायाव लानानै थांगोन दा सोमखो नोंसोर जिरायग्रायाव थांदो Gisiku pas जाबाय आयो हामथारबाय फिसा हौवा हामथारबाय नोङो जिउ गोलाव जाथों फिसा जिउ गोलाव जाथों इयुनाव मानसि जाथों आफा Dia yang malah berhenti. Neng mana sih kamu nanggung? Saya aku bikin nanggung kan? Mau nanggung apa nih? Malah aku Semua bangsa, aku semua bangsa. Aku semua bangsa. Sudah. Gila. Aneh di situ. Ayah bicara macam semua ibarat. Aku cukup tua. Nengale mau kerja, ayong rizal Franda, first class aja kena, second class aja kena. Ayong, anggaran mahal mungkin. Angin rizal mani cukup tua kan. Mari angdar ko meeting na deglay bosser sil kaushin wala kono rao pe jam na rane ani eta siku na kana haringa dine dine chobu to akin dala undo chobu kinna market thai sa na la ni jao ya go to kalmani deglay bu ni sel mari bole be bosser ba mani ma ko to par kan ni देख जा भाई देख ले यार बस सीखो मैं जंगल जब ठप्पो पड़े उधर ले आयो नंबा हो तो आनी मान सुन मन कला की खन्ना कर हवा हवा तो देख मुझे आप आयो हबे आवाज को ये रिदन से मत पूरी दाब छापन दिया ले दाउडी दाउला प्रतो गोजां तो मुतले आयो बाजी दो मथे शी दाहला गई jatuh juga ada dulu. Apa yang mama sore kita lakukan, bay? Mama sore kita ada. Yang kepada lagi cindang, minta. masalah. Tidak ini. Mama muda sudah. Rada juga ada lah. Nuakelai ada ya. Jiregi. Nengai rizal ko mojangai pas kalambai jala ambil kejenbai sa. Da ang mabung baugan sa lauduma oleh sikit tak kena bungde. Ang situ ko bungkai. Enggak. Apa? Ang berkati. Ang ini siko. Putih mana ada orang siapa? Ayo. Ruat suruh bekerja ada. Mari dah beri kamu saja. Ruat suruh kena orang. Mari dah usah buat saja. Dongo ya yang dongo. Oh. Ini lain-lain sih nak dengar nggak? Tapi tua. Kalau tidak ada dengar. Di, jadi dia yang berkhidmat lagi. Jangan. Satu dia yang, satu dia tu berapa? Kayak ang lamunin kusau kan lah kalau si jimu ni semua lagi. Pasti handal apa? Pasti handal. Ya, boleh semua lagi. Pasti handal apa? Pasti handal. Ada dua bisu lagi. Ini si tahu yang mulai lagi. Ayo tahu lagi bukan? Tahu apa? Ayo kita dah dengar hubungan. Ayo, main siapa lagi tu saya tu sampai sini. Tahu ang lain mau ni ayam lo. Ang jokowi, ayo jokowi lo. Ada yang jaga.
ก็บอกจงไม่ไหนโดยจะทัดจะล้ำหน้าไปเจ้าอย่างซาเรื่องข้างหลังไหนมาบ้านไม่ไปดูแล้วข้าจะบุตรจะทำได้ยังไงอันนี้ข้าจะรับเกิดได้เอาเลยได้apa burung mana burung farmasian ni Jangan bagus go tua. Hai orang tu apa sangke? Tahu mulai. Lima bang lah, kamu itu tak? Siapa? pasti kemarin mari Ayo, saya tahu siapa ni ya. Laudum, Dede nengne, atarna ni sang pajak dere jine. Sebab kata orang ni, buat kalau Laudum mah, sikit pasal tu nembung tengah apa. Datu jangan berai buri baik. Nama betul tanpa kele, kamu ni mau buat benda ni, orang Bismillah je lagu clear berarti idea ini bagre jaga cawe beli. Malah jo suci kemana ni kasih genjel maya. Daun kainnya ang sandeng mak, ang sani oi ni, dah biam je kena lagan ni sandeng. Are naik pun deng kawai. Dah falgun okha korau ni, okto ku dane badi jak kawai. Apa? Ni am ko makan ni cantik. Am haji ini si ko pas kam terbang nunggu. Mandi pun jangan aku bisa. Dia ni tak ada apa. Ada marah hatu bisa. Kata batra gatu sikha jepai. Angni man sunman ko, angni ni saung hoga nane hoga. Thale laudum semua. Amal semua dah. Be onda ni macam ka. Onda sendiri tu le. Ada, dah sendiri tu. Ayo, ni mau nak? Ang sungguh. Ayo, semua masuk. Jauh. Ini beri uang ganda ini saya dengar ini balang lah. Apa mau nasi tapi nak beli ayong, makalan ni. Lepas dia bonum tu ayong. Ayong, nenda ke puni ke bujai lampu tu tang. Jangan ayong. Asal tu ayong. Ada tu ayong. Ni ayong. Kau saya ayong anggu. Kau sih. Thằng sao ya của ara mình jalan ni nak kerana mau nang dang itu tak tahu ya rumah. Lepas dia bonum ale ayong. Lepas dia bonum ah. Hamil mau itu ayong. Salah. Tunggu betul. Bazi muna kau ni pergi salah cuma sangat. Pergi yang ni. Tahu ya nak tahu dia. Kalau tu ayong. Hendak. Hey, ada guru. Ada guru. Hey, ada guru. Amma tu rai lera bra. Na ang Pungani jangan lagi ni last way ada. Jauh ya, kau dia. Jangan kapal lagi orang itu ni dah. Jangan bajiku lainnya yang hawa dah ibla. Angku ni pun apa tiga tiga kan ni. Anak kemana awak ada. Ada deh, ada. Naik ada guru. Ada deh. Lagi cara tinggal mula sikit. Cinta kau ni deh.จะป้องมาเล่นข้ออะไรนี้น่าจะมาถึงทางคันเบอร์
Malah sepongba, empuk alai. Sepongba parbai hang sam-sambo. Gaboन बा सोरनाव मोनो नागिरबाबो मोना आदा फाग्लिफ्रा फिसो नामाब्रा आंनि रुवाथियालाय आदार मासना आंहासो आलासि मानसिया जों ओंखाम संना जाबोनांदों बहा बहा थाङो होनबा बिसोरो बिलाइखौ नायनोबा मोनाहाय आयं इसेबो आयंहाय बै लामायाव दहाय सोरबा सेंग्रा खावब्ला सिब्ला जिरायबाय बाल आंखौ ओंखाम संनानै जालांनांगोन होनलाय जोंनि आलासिमोन नामाथाय ओइ आंखा गथ'आ बोरै खाथि होनो रोंखोसै जोंनि आलासि नङामोनब्ला नङा माथो न'आव नुब्ला मिनिनानै फैगौसोमोन नोङो बियो फाग्लाथारहाय साइसानो सोमखोर आफाखौ माथो दाबो सिखारदिया सिखारद' आफा सिखारद' साना सानजौलायलांबाय सोमखोर आया माथो दरखौबो फाङाखैलाय बेलाय माथो बेगबो गैला बहा थांखो बेलाय माथो लंपेन्टफ्राबो गैला बहा थांखो बेलाय बोराय गथ'आ गैला बिदिनो मानो गैला गथ'निया लाइजामसो गालांदों नै मा लिरखो माबोरै जालायखो बिलाय माबोरै जालायखो बहाथो थांखो बिलाय नायनायदो दे मा लिरखो हेमा हो आफा उन्दैनिफ्रायनो दिनैसिम आं नोंनि खर' बारफेराखैमोन नों मिथिगौ आं आंनि थिरांथाखौ अराय फेलें खालामफेराखै बे नोंनिनो होखानाय बोसोन आं जुलि लानानै एसेनोसै नोंनि अनसुला फिसाज्ला सोमखोर
뭐 가만히 자 가만히 있고 다 먹는다네. 아빠 친구, 아빠 친구. Ba, itu begal di tapi tu nombor. Oh ada. Kamu bisa kepala ni. Ang hatong dia ada, ang mau dia kau dia. Aku juga kau dia ni. Tak kamu ni nak kenal macam. Hak kamu ni mana tu apa? Mana kaya ada? Ang hatong dia ada. Ang ini ni di mana sebab dia mau dia kau dia. Ang खामानि नागिरबाय दं आदै ओइबा रथ'लाय रथ'बा रथ' मोनबायबा मोनाखै आदै दासिमबो मोनाखै मोनाखै ओरैबायदि जाबाय जायोबा आंहा खामानि मावबो मानसि गैया बाबा नोङो धानाफोर थागोन नामाबा I'm sorry, why do you take it here? Mama koi nam? Nitangnya uksaw. Mau berkamar mungkin nama? No vacancy. Ada kan ada? Malay ang langgini bana ko dia? Jangan ada. Depan ugi nama ayo. Tunggu ayo, sekarang mau tunggu lanjut. Sahalah guys, mau kerja dulu.
मा जादों आयं नोंहा मा जादों बुं आयं नोंहा मा जादों फैदो आयं नोंहा मा जादों फैदो जिराय बिदिनो फैदो Apa? Ayang fैदो नोमायाव फैदों औ एसे गंसे दसेल' जादों दासो फैदों फैदों औ आयंनि गोसोआ दिनै मानोबा दिनैनि दिनै आदा एसे गोबाव जादों सफैनायालाय मा जाखो आदा मा जाखो नोंहा नों आंखौ निमाहा होदो बुंबाय आं जिउनि खुरैबो देरसिन गोरोन्थि हाबा मावफ्लांबाय मा गोरोन्थि खालामाखो आदा बुं आदा आं माबाफोर मदद होनो हायो खोमा जोंनि रनाय खस्थ'नि जिउया जानाय नंला मा रावलै आदा गथ'आ खारबाय बे नोंनि गोरोन्थि नङा आदा बे खाफालनिसो लिरनाय जोंनि मोजां मोनलायनाया जेब्लायबो बेबायदि खालायदों आदा मानसि फंबाय नोंनि गोसोआव एसेबादि आलायसिसा नों आंखौ निमाहा होदो बे नोंनि गोरोन्थि नङा आयं बे आंनिसो खाफाल बे नोंनि गोरोन्थि नङा नों जोबोद सैथो गथ' जै जाथों जानो आंनि गोसोआव मैला गैया दुखु दाजा आलायसिसा संसाराव नों बादि सैथो गथ' आरो गैया फै बारगोन माबाफोर जागोन आदै नै दाउदै नैबे बाखौ स्टेसननिफ्राय लाबोबाय मावजा खावजा मानसि दाना थार्द लाबोनो होननायखाय जोंहाबो खामानि मावनो मानसि गैखाया ओंखायनो लाबोफाबाय आं माथो जादों हामदों जायोबा नों मादि एसे रायज्लायबाय थादो आंहा एसे गुबुन खामानि दङ दे आदै जादो गया जादो नोंनि मुङा मामोन आरो आंनि मुङा सोमखोर मादै मा गामिनि जाखो न'खरफ्रावलाय सोर सोर दङ आं उन्दैनिफ्रायनो मावरिया खावरिया मादै आं जायनाव मोनो बेनावनो थानानै देरबोनाय मादै आंहा गामि गोथौ गैया आरो आंनि बिमा बिफाया सोर बेखौ आं सिनायनो हायाखै मादै दे नांला दे बयनिबो जिउआ समान नङा आंहाबो नोंबादि सासे फिसा हौवा दंमोन नै बेनो आरो मुङा बेनि सुलाबो मोननि माहारि सोमावसारनायाव
पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाङो दा आंनि बिखाया लांदां जालांबाय बिनि जिउआ सोरगोआव गोजोन थांहैथों आरो नै बेदां होद बेदां गैया नै माबाया एकदम सोरनावबा सावरि जाहैदों ओंखाम जानो थांदों मानो नै बे सोमखोर नोंसोरजों गाबोननिफ्राय खामानि मावफागोन सौरियाव लांदो हैद हामबालै फैदो फंबाय थांदो आदै जाखां मादो होमबालाय लोगोआ एरबाय दै जोंहा आया हनै एम्फौ अरस'जोब्बाय फानलुआ अरस'नायसो नुदों नोङो नै हरैहाय दाउआनो जाजोब्बाय एसेबो मोनथियालाहाय नोङो आबादखौनो माबोरै मिथिबावनो माबेखौ मावसोबावनो आंलाय माहाजोनहाबो रावबो गैया आं हारसिंल' मावनाय माबेथ' थि थाथाखौ खाहैबा बैयाव खाहैगोन ना थां मावग'जोबलाय लांबाय लाफाया फानलु फुलिना हाग्रा दांनायाबो हाग्राखौ मोजांखौनो दांलाङा बेनाथ' बिसिबा गोजौसै मावस्लाबनो हालियालै बैनिखौ एसे खाहैनोसां बैखौ खाहैदो माथो बानलुसो दांफैदों नोंलाय माथो मावबावनो आयं गुमा फोखांबाय मोनफा दासो खबर आयंआ रज'लाय लांबाय मालाबानो फोखांबाय होनबा बे बागुबानि खारायनांगौखौलाय खारायजोबखांबाय मोनफा फिन्नि जाना दोनखाबाय आं आयं हाग्रा रज'नो थाखाय हाब गासिबो जाखाजोब्बाय होनदों बे बेदबारिनि सबायखौलाय फुहैबाय गावजोबथारबायनो मैया गाबज्रियो आङो फुगैलाय आयं नै गाबोन फुहैबावगोन नै हाब नोंसोरनोसैलै आयं सनाफोर हाबाब आंनि बे न'खर संसारखौ लाखिगोना नोंसोरनोसै आंहालाय सोर मा दंबावोलै मावग्रा दांग्रा रावबो गैया गाबसुलि आरो नोंसोर सानैजों बे आंनि न'खर संसारखौ फोजोङाब्ला आंहा दा सोर दंबावो आयं दे बिदिनो मोजाङै मावनानै जालां दे आयं दे नोमायंखौ दागारलै आयं नोमायंखौ दागार जों मावाबा सोरथो मावबावनो आं एसे जिरायनोसै नों जिंगा दासलै आयं जेथ'दे नोंनि न'खराव गाबसुलि आरो आं दङ नोंनि न'खरनि खामानिखौ मावजोबलांथारगोन आच्छा सोमखोर फंबाय नों गाज्रि जागोन दे आं नोंनाव फंनैसो बाथ्रा सोंनोलै फंनैसोल' बाथ्रा लादा फंब्रै फंबाखौल' बुंना बेखौनो आं नोंनि आखाइखौ नायनानै दा बुजिबाय आं सोरबा दा नायनो नों हालुनि खामानिखौ मावफेराखै होनदों ना औलै माबा लेखा गोरों आखाइ बादिसो माहाजोननि आखाइफोरसो बिदि थायोब्रा मावा जानायखाय जलंलै एसे जिरायदो नोंसोर साननाया थिग आराम नाथाय माखासे सोंनाया थिग आं उन्दैनिफ्रायनो हटेलाव मावनाय साहा दखानाव मावनाय सासे गिदिर मानसिनि न'खराव खरस खालामग्रा जानानैसो आं एकदम जेबो साननाय गैया होनबा बिदिसो आं बेनिखायनोथ' खामानियाव आगजु मोनै नुनानै नोंखौ एसे आन्दाज खालामथारा नंगौखौनो आं बिदिखौ थाल लाबाय थादों आंबो मानसिखौ नायनानै बिदिनो सानबाय थाखोमादोंलै
뭔가 미안해야. 아무가 뭔가 생각하고 아무 소리 없는 거야. 아니 아빠하고 많은 분이 같은 데랑 나라기 그러는. 이디 농아가 하나 정도가 낭받은 그런 거 나가 공부. 정말 마음이 그러고 좀 그런 거 맞아. 난구가 아니 내 선물을 막 하면 나도 안. 이지 말래. 그런 거다. 맞지. 연구도 나가는 거. 뭐가 이거. 사관 선으로 오는 누가 이게 내게. 들어가자. 하고 내진. 그럼 지금 그럼 가만히 못 오면 나는 나라에 난 가만히 못 오면 네. 난 원래 바로 지금 그 지도 노래를 하고 이 그룹하는 반하고 그 그룹 잡히게 그 소리 들어 고로 아 왜 이래 뭐도 그래 뭐 생각나 이쪽 같이야 너 왜 안 그래 가자 너 타게 자 끝 네 너네 파감 타 이쪽으로 가면 맞지 왜 이러지 나래 능자 그 먹었는 수가 마비자 크는래 마비스로 시가버니 시 바람 들바람 들자자 그래서 거리냐네 그래서 미안해. 용기 하시마 가지면 그분. 마을에 나는 사원다 다 나가는 얘가 지금 자는가 사람은 말이면 정말은 그냥 그렇게 예를 아우 정말 물이 그늘라 있던데 đâu là đây ông thấy 이거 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 알간 무슨 나는 그냥 하야 nó không tha được đâu 좀 그렇다. 내가 뭐랄 건 안 해. 같이 공부하고 대학을 비 공부하고 가면 너랑 때랑 가고 내가 나고. 뭐만 대학 안 쓰고 내가 그저
Kini kita menunggu. Jadi aku baik sekali. Aku dengan tu. Nanti siapa? Itu hari para dah sebenarnya sah. Apa yang sebenarnya para sebenarnya? Aku bagus. Tidak begini. Baru datang mana? Aku bagus jadi. Aku tahu sudah. Ayong, berjaga apa? Berjaga ayong. Berjaga, masih nama lagi. Ayong.